बेयावथ' आरो फोरमायस' हायै गासिबो जों बयबो मिथिगौ बेबायदि समाव जोंखौ दैदेनबोनाय जोंनि हारिनि थाखाय बिबान लाबोनानै खामानि मावबोनाय बेबायदि सुबुङा जोंनिफ्राय हठात गैयोबा जों माबायदि मोनो गतिके बिथाङा ओरैबायदि सासे सुबुंमोन जिउआव जेब्लायबो बिथाङा खालि रायजोनि खामानि बेजोंनो दिन थांबोदों। बिथाङा सासे रिजार्भ बेंकआव साख्रि मावोमोनब्लाबो बिथाङा जिखिनि गावनि साख्रिनि समनि अनगा टाइम मोनो बे टाइमखौ जेब्लायबो रायजोनो होबोदों। गोदो गोदायनिफ्रायनो बिथाङा बर' थुनलाइ आफादनि बिबान लाबोनानै खामानि मावबोदों। जों दिनैनि दिनाव जुदि गावखौ रुजुनानै नायो जों दिनै देरबाय लावबाय जों नुबाय जे माब्रै सम्भब मानगेरे थरेन बर' बिथांनि थाखायसो दिनै सम्भब जे बिथाङा बेंक बायदियाव रिजार्भ बेंक बायदियावबो खामानि मावनानै खिन्थु मालाबाबो जोंखौ अनुभब खालामहोआखै जे बिथाङा सानफ्रामबो बबेबा अफिसियेल खामानियाव माबा मोनसे बेस्थ'था दं। जेब्लायबो जों जेब्लानो लेंनो मोनदों आफादाव जेब्ला दायथ' लादों जेब्लाबो खामानि मावदों जेब्लायबो बोसोन होबोदों आरो बेनि गेजेरजों बिथाङा दिनै थुनलाइ सोरजिदों। बर' हारियाव बिथां बायदि सुबुङा जि मोनसे अबदान होदों गोबां थुनलाइ सोरजिनानै बिजाब लिरनानै बियो जेजोंबो सुख'नो हायै बिथांनि जिथु खामानि बिनि अनगाबो रुंसारि जाजासिम बिथाङा बिबान नागाराखै। बिथाङा दिनै साहित्य एकाडेमिबो कनभेनर जानानै खामानि मावगासिनो दं। जोंनि थुनलाइफोरखौ मोनसे राष्ट्रीय पर्यायाव लांनानै राष्ट्रीय मोनसे मर्यादा मोनहोनाय थुनलाइगिरिफोरखौ बे हाबाखौबो बिथाङा मोजाङै मावगासिनो दङ। अदेबानि बेथ' इसोरनिनो सोरजि जों मोनसे समाव थांखानांगोन। दिनै मानगेरे माने थरेन बर'आ मैया हठात मोनसे असुस्थता जाब्रबनानै जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांबाय। बेखौ जों नाजावनानै लानांगोन उपाय गैया। नाथाय बिथांनि जिथु जिउनि हाबा बे जिउनि हाबाखौ जों माबोरैहाय फोसावनो हायो आरो बिथांनि जि सोरजि बेखौ जों अरायथा बोरैहाय लाखिनो हायो आरो बिथांखौ इयुन जोलैजों सिनायहोनानै इयुन जोलैफोरखौबो माबोरै गावबा गावनि जिउआव समाजनि थाखायबो हारिनि थाखायबो थरेन बर' मानगेरे बिथां बायदि माने एसे खामानि मावनायनि थुलुंगा होनो हायो बेखौ जों थानाय मानसिफ्रा नाजानांगोन। हादरसा सरकारा दिनै बिथांखौ हादरसायारि थाखोनि मान होनानै जोबसा बिदाय होगोन। दा बेबायदियै बिथांनि जिथु मावबोनाय एसे आवगायाव नोंथाङा बुंखानाय बायदिनो बेखौ जों अरायजोर फोथांना लाखिनो थाखाय माबा मोनसे राहा लागोन नामा? ना निस्सय लानांगोन। बेवहाय जोंहा बर' थुनलाइ आफाद दं। बिथाङा बर' थुनलाइ आफादनि जिउनां सोद्रोमाबो आरो बिथाङा बर' थुनलाइ आफादखौ दैदेनबोदों गोलाव सम। ओंखायनो जोंहा गोबां दं मावथिफोर आरो दैदेनगिरिफोर निस्सय बिनि बेलायाव बे माखासे हाबाफारि लानानै बेबायदि मा मावनांगौ दं बेखौ माने मावनायनि थाखाय राहा लागोन। बेखौ आंहा माने फोथायनाय दं जोंनि गेजेराव जों निस्सय हागोन।